खुलुमबाय जों भारतीय जनता पार्टीनि रौता मण्डलनि गासै कार्यकर्ता थिंनिफ्राय जोङो मैयानि जितुनिखि 20 अक्ट'आव UPPL दोलोनि जितुनिखि प्रेस मिट होनाय बेखौ लानानै जोंहा माखासे बाथ्रा बुंनो गोनां दं बेखौ लानानै जों दिनै फिन बिथांमोननि बुंनायखौ लानानै जों रिप्लाइ होनो दिनै ओंखारदों दिनै मैया बिथांमोना फंनैसो बाथ्रा बुंदों जितु बाथ्रायाव जोंहा जोंनि थाखाय जितु गनायजाथाव नङा आरो लोगोसे जों गनायना लानो हाया जितु बाथ्रा बिथांमोना बुंदों जोंखौ जेरैहाय गामि गामि थांनानै जोङो जोर जबस्तियै थुफि माला गानदों होननानै जोंखौ बिसोरो जोंनि बाथ्राखौ बिथांमोना बानसावलाबायदों बेफोर बाथ्राया टटेलि नंखाय जेरैहाय बिथांमोना आरोबाव बुंबावदों जों गामियाव थांनानै जोर जबस्ति मिटिं खालामदों रायजोफोरा जोंखौ लिंहराबालानो जों थाबै थांनानै बिथांमोनजों जोङो अकस्मात बिसोरनि गेजेराव जों थांनानै मिटिं खालामहैदों होननानै बेबो नंखाय गिबियावनो आं बेखौ बुंनो सानो जे जोंखौ जों जेला बिसोरजों मेल मिटिं खालामहैदों बिनि आवगायावनो जों बिसोरजों कनसाल्ट खालामनानै रायज्लायनानै जों आवगाय बिसोरजों सम थि खालामखानानैसो जों मेल मिटिं खालाम थांदोंमोन आरो लोगोसे बिथांमोना बुंबावदों जे रायजोफोरखौ जोङो थुफै माला बायदि गानहोनानै ससियेल मिडियायाव आगारदों होननानै जोंनि बिजाथिनि बागैबो बुंदों जोंनि बिजाथिया बिथांमोनखौ थुफै माला गानहोनानै जुर जबस्ति थुफै माला गानहोनानै ससियेल मिडियायाव आगारदों होननानै बिथांमोना एसे बुजिनाया खमदां बायदि मोनदों आं सोरबा सुबुंखौ जुर जबस्ति थुफै माला गानहोनानै फट' दैखांनाय ससियेल मिडियायाव आगारनो हायो नामा जुदिहाय जोंना आगारनायबा गुबुन बाथ्रामोन जोङो आरो बिथांमोनखौ जइन जादों होननाथ' केতিয়াव बुङाखै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरखौ जोंजों गाज्रि मोनजानो थाखाय जोंजों गाज्रि खालामनो थाखाय माखासे बाथ्राफोरखौ गावसोरनि दोलोनि सुबुंफोरखौ लाफानानै बे बाथ्राखौ बानसावदों जों बेफोर बाथ्राखौ लानानै बिथांमोनखौ सोंखारियो बेबायदि दाखालामथों होननानै आरो लोगोसे बिथांमोना बुंदों जोङो बिथांमोननि जितुनिखि दाख्लैबावै जों रायजोफोरा जोंजों मेलाव दंमोन बिथांमोना जोंनि उल्थाहै ससियेल मिडियायाव होदों होननानै बेबो नंखाय जों अलरेडि जों बिथांमोनखौ सोंहैफिनदों बिथांमोना जोंखौ गाज्रि मोनदों ना माना बिथांमोनाथ' जोंखौ गाज्रि मोनाखै बिसोरो गावसोरनि दोलोनि बै जा गामियाव जों थांनाय बे गामिनि गावसोरनि दोलोनि माखासे सुबुंफोर दंना बेफोर सुबुंफोरखौ लाफानानैसो जोंनि बागैहाय उल्था सामथा बुखिनो हमदों बेफोर बाथ्राखौबो जों सोंखारिदों आरो लोगोसे बुंदों बिथांमोना जे जोङो हराव न' थांनानै बिथांमोनखौ मा बुंदों गाज्रियै बेबहार खालामदों माबा रिक्स लानायनि बाथ्रा बुंदों जोंथ' बिथांमोननि रावनिबो न'खराव हराव न' थाङाखै गावसोरनो फान्दायनानै गावसोरनो बुंदों जे जोङो बिसोरनि न'आव थांनानै जे बिथां मिहिराम बसुमतारिनि न'आव थांनानै बिथांखौ जों गाज्रि बिहेभ खालामहैदों होननानै जोंथ' बिदि खालामहैयाखै बिथां आदा मिहिराम बसुमतारिया गोख्रों बुंनो हागोन जों न'आव थांदोंमोन बिथांजों सावरायनो गामिनि आफादगिरि महरै जे आदा नोंथांमोननि हांख्रायनायावसो जों नोंथांमोननि गामियाव फैदों जोंथ' जेबो गाज्रि हाबा मावाखै आदाया बिथाङा मोनसेल' दुखु खालामदोंमोन जे ससियेल मिडियायाव आंखौ होदों होननानै आंखौ ब्रा बुंदों होनना बिथांखौ जों गुरै गारांजों बुंदों आदा नोंथांखौथ' जों ससियेल मिडियायाव आगाराखै बेथ' नंखाय नोंथांखौथ' जइन जादों होनना होआखै नोंथाङा जोंनि निति आदर्शखौ मोननानै जोंनि जितुनिखि मेल मिटिङाव जेरै जों मान फालिबावो थुफै गानहै जों बेखौसो खालामदोंमोन जेला बिथाङा बुजिबाय होमबानिया बुंदों बिथाङा आहा एसे गोरोन्थि जादोंलै फंबाय बुंनाया ना बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो लोगोसे हराव बिथांनि रिक्स लानायनि बाथ्रा बुंदों जों बिजोंलाय मा सुथुर दं बिथांखौलाय जोंलाय मा खालामनो आदाखौ जों अनो बिथाङा सासे फोरोंगिरि बिथाङा मान सनमान गोनां सुबुं जों बेखौ मानियो नाथाय बिथांखौनो बुंदों जे बिथांमोननि दोलोनि UPPL दोलोनि माखासे मावथि हान्जाफ्रा बा सोद्रोमाफोरा बुंदों जे रिक्स लानांगोन मानसि जायोबा आदाजों जों बिजाथिजोंलाय जोंलाय मा दुश्मन दंलाय मानो जोंलाय रिक्स लानांगौ गोनांनि बाथ्रा फैगो दा बिथांमोनासो मोनसे फाव फान्दायनानै बिथांखौ मोनसे खालामना होबा जोंनिसिम माबा खैफोद खोलैनायनि लामायाव लांगासिनो दं नामा बिथांमोना बेखौ जोङो नुहुरदों ओंखायनो बिथांमोनखौ जों बुंदों बेफोरबायदि मिसा बाथ्राजों जोंनि BJP दोलोनि जितुनिखि जों रायजोनि सोरांनि लामा रायजोजों जों सोरांनि लामाजों लोगोसे जोंनि निति आदर्शफोरखौ जों फोरमायलांनायाव बिथांमोना जुदि गिदोंबा बिथांमोना जुदि गावसोरनि जेंनायखौ नुहुरदोंखौ आङो मोनथिहरदोंबा नुहुरदों ओंखायनो बिथांमोना बेबायदि दिनै मोनसेनिफ्राय मोनसे बायदिसिना फाव फान्दायनायखौ खालामगासिनो दङ आरो मोनसे दुखु फोरमायदों होनना बुंदों बिथांमोना जेरै जोङो रायजोफोरखौ जोङो नंगौ जों जुदि गोरोन्थि मावनाय मोनबा बे गुबुन बाथ्रामोन नाथाय जोंथ' गोरोन्थि मावाखै दिनै रायजो राजाफोरखौ बुंदों सोरां हादान बालादारि लदाबारिनि रायजो राजाफोरखौ बुंदों बिथांमोनखौ जोङो मिसा प्रलोभन होनानै केতিয়াव
ससियेल मिडियायाव जइन जादों होनना आगाराखै रायजोफोर नोंथांमोना बिथांमोनखौ बुं जों नायनो जे जों जेनेबा जोंनि बिजाथिया बिथांमोनखौ जइन जादों होनना बुंदों नामा बुंनो हागौ दाथ' ससियेल मिडिया बयहाबो मबाइल दं एन्ड्रइड मबाइल दं सोरबा हगारदों जानो हागौ जोंनि दोलोनिफ्राय जोंनि बिजाथिनिफ्राय बे रावा ओंखाराखै आरो मोनसे बाथ्रा जितु जायखौनो माइखौनो थुफि माला गानहोबानो जइन जानाय होनना बुङो नामा जोंनि दोलोआवथ' बे नियम-नितिया गैया जोंनिया मोनसे जइन सेरेमनि जागोन जेराव जोंहा स्टेटनिफ्राय जिल्लानिफ्राय रायजोनिफ्राय बेफोर धरननि सुबुं फैगोन होमबासो जों जइन सेरेमनि लागोनलाय जुदि जों थांनानै जितुनिखि जोंनि नियम-निति दोलोनि जितुनिखि मान फालिहैनाय थुहैनाय बिथ' जइन जानाय होननानै फोरमायजाया बेबो मोनसे बाथ्रा जुदि बिथांमोननि निति आदर्श गैयै दोलोआव जुदि बेफोरबायदि दंबा खिन्थु जोंनि भारतीय जनता पार्टी बिजेपि दोलोआ मोनसे निति आदर्श गोनां दोलो जोंनि दोलोआ जुइना गुबुन बाथ्राखौ फोरमायो जोङो मान होनाया जों गुबुनखौ फोरमायो आरो मोनसे बाथ्रा बिथांमोना जोंनि दोलोखौ बुंदों जे बारंबार बुंदों जोंनि दोलोनि फैबाय थानाय बिसायख'थियाव 2,500 बा 3,000ल' भट मोनगौ होनना मा बाथ्राजों बुंदों बिथांमोनालाय सोरखौ लानानै बुंदों दिनै जों गासै रायजोफोरा बिजेपि दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै लोब लोब ओंखारबोदों जेरैहाय दिनै जिथुनिखि निति आदर्शखौ लानानै रायजोफोरा ओंखारबोनायखौ नुनानै बिथांमोना बे रावखौ मा लानानै बाहायदों बरन्स आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों दिनै इउपिपिएल बिथांमोननि जितु निति आदर्शखौ नुनानै बेफोरबायदि जितु नाख्रेबथायखौ नुनानै आं बेखौ गोख्रों बुंनो सानो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिसोरो बांसिननिख्रुइ बांसिन 3,000 बा 3,500नि बांद्राय भट मोनसेबो मोननो हाया होननानै आं दिनै दाथियै बुंनो हायो बेखिनिखौ आं सोंखारिदों बिथांमोनखौ जे गावनि हाबा मावनांगौखौ मावलां जों रावखौबो बुंग्राखैमोन दिनै बिथांमोननि बुंग्रोनायाव जों बिथांमोनखौ फिन होनो गोनां जादों आरो जोंनिखौ बुंबावदों जे बायदि जोंनि बर' गामिफोराव जोंखौ हाबनो हानाय नङा इयुन फिउचाराव होनना बुंदों आं जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बै रादाबनि गेजेरजों जों फोरमायो जे जोङो बेबायदि मोनसेबो हाबा मावनो थाङाखै दिनैसिम जों बर' गामियाव हाबनो हायो बा गुबुन हारिनि गामियाव हाबनो हायो दिनै जोङो गामि थांदों जोंनि मात्र जोंनि बिजेपि दोलोनि जितु निति आदर्श जितुनिखि फैबाय थानाय किसु आसनि बेफोरखौ लानानैसो जोङो रायजोनो फोरमायदों जों बिथांमोनखौ बुंबावाखै जोंनो भट होनांगौ होननानै जोंनि जितुनिखि निति आदर्श जोंनि गोजौनि स्टेटनि सेन्ट्रेलनि रायजोनि जिखिथा आसनि फैदों बेफोरखौसो जोङो बुंफोरदों जे जोंनो भट होनांगौ होननानै जों दिसिमबो दाथि बुङाखै नाथाय रायजोफोरा गावनो मोनदांथिदों जे जों फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरनो भट होबाला जोंनि इयुनाव जोंनि गोजोन थासारि ओनसोलनि जौगाथायनि थासारि गामिनि जौगाथायनि थासारिया बबाव फैगोन दिनै रायजोफोरा मोनथिनो बाखि गैला दिनै इउपिपिएल दोलोआनो बुं गुबुन दोलोआनो बुं जेसांखि बुङा मानो रायजोफोरा दिनै सांग्रां जाबाय सचेतन जाबाय गावनि बेसेन गोसा भटखौ होनो गासिबो गोरों जाबाय दा बेयावहाय बुंबाय थादों बिथांमोना जोंनि बिजाथिया जेब्लायबो देरहाया होननानै देरहाया बिथांमोनालाय बुंनो हानाय सोर दं सोर बिथांमोनालाय सोरखौ देरहागोन देरहाया दा बिसोरो बर' माहारिया मा बिसोरजों बायजाजोबखाबाय नामा बिदिथ' नङा दिनै बर' माहारियाबो गियान दं साननो हानाय गोहो दं गासैयाबो मोनथिनो हानाय गोहो दं जे जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरनो भट होबाला जोंनि ओनसोलनि इयुनाव जोंनि गथ' गथायनि जोंनि निबुनुवा समस्याया समाधान जागोन बेखौ गासिबो मोनथिनो हाबाय दिनैनि बे आं रादाब बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनखौ बुंनो सानो जे गावबा गावनि जितुनिखि रणनीति बिजों थांनाया मोजां जोंनि रणनीतिजों थांगासिनो जेरावहा जोङो रायजोनि लोब जोङो अननाय मोनदों बेवहाय बिथांमोना मेगन सानांगौनि बाथ्रा गैया जोंनि देरहानाया घाटां मानो होनोबा दिनै बिटिसि ओनसोलाव बिजेपिखौ गोनांथि होननानै गासैबो मोनथिदों गासैबो साननानै लादों लोगोसे बजबना लादों फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि बिजेपिया जे जोंनि बिटिसिआव खाखन खालामगोन बा राजत्व खालामगोना खाटां बे आरो रावबो रोखा बेखौ रावबो दाननानै रावबो मुसिनानै खोमोरनो हानाय बाथ्रा नङा आं बेखिनिखौनो बुंदों फैबाय थानाय समफोराव आरो बेबायदि बेले बेजे जेनेबा फैबाय प्रेस मिट होबावनांगौ आं होबावफिननांगौ बिसोरनि गुबुन दोलोनि बागै आं बुंफिननांगौ आं बेखौ बारंबार बुङा आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिजाथिखौबो बिदि ब्लेम खालामनानै मिसा बाथ्रायाव खोलैनानै जेनेबा जोंनि गेजेराव गावजों गावनो उगुल थुगुल जानायखौ गारनानै जोंबो फैबाय थानाय समाव गासै बर' रायजोफोराव हाबनानै जोंनि गोसोनि जितुनिखि निति आदर्शखौ जों बुंगोन बेयाव मोनथिनांगोन गासैयाबो राइट दङ हाबनो हानाय बेयाव सोरखौबा दिनै गणतन्त्रआव सोरखौबा हाबनो हायि खालामनाय सोरखौबा बादा होनाय जाय बादा होनो थांगोन बिथांमोनासो बांसिन माइनास जागोन होनना सानो लोगोसे बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबावदों जे जोंनि 40 नं
जोंनि बिजाथि 40 नं रौता समस्ति कस्राम बाग्रारि बिथांखौ बुंबावदों जोंनि बिजाथिया बिपिएफनि एजेन्ट होननानै मा बाथ्रा बुंनाय जाखो बिथांमोनालाय बेलाय कुनु गनायथावि कुनु सानफेरथावि बाथ्राखौ बिथांमोना मानो बेफोर बाथ्राखौ बुंनांगौ जाखो जेरैहाय जा समाव जोंना दिनै सायख'यै 26टा समस्तियाव दिनै गेलेदों जेरावहाय जोंनो देरहानो 21टाल' जोंनो समस्ति गोनांथि दङ होमबा जेरावहाय जोंहा दिनै जिथुनिखि जोंनि बिटिसिआव 40 नं रौता समस्तिनि बिजाथिखौ बिथांमोना मा होनना बुंदों बिपिएफनि एजेन्टसो दां होननानै आं जोंनि दिनै 40 नं रौता समस्तिनि भारतीय जनता पार्टी दोलोथिंनिफ्राय बुंदों जे बिथांमोननि इउपिपिएल दोलोआवसो बिपिएफनि एजेन्ट माखासे हाबना दं होननानै जों नुहुरदों जेरावहाय दिनै बिसोरनि जिथुनिखि गुबुंले जिथुनिखि परिस्थिति खालामबाय थादों बै बिथांमोनासो जिखि जों सानै साथामसो बिसोरनि इउपिपिएल दोलोआव बिपिएफनि एजेन्ट हाबना दंहैयो बिथांमोनासो दिनै गुबुंले खालामनो नागिरगासिनो दङ आरो लोगोसे आं बेखौबो बुंबावनो सानदों दिनै बिथांमोननि बेफोरबायदि हाबा मावबाय थानायखौ जोङो गोख्रों सोंखारिदों लोगोसे बिथांमोना जुदि इयुनाव बेफोरबायदि जुदि खामानि मावबाय थायोबा जों आयेनगत राहा लानाय जागोन होननानै जों बेखौबो बिथांमोननि सायाव फोरमायहरखादों आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथांमोना जोंनि दोलोखौ 2500 बा 3000ल' भट मोनगोन होननानै बिथांमोनखौ आङो फंसे ओरैबायदि बुंनो सानदों गावसोरनि दोलोखौ एसे सांग्राङै नायग्रो गावसोर बेसेबां मोनगोन जों दिनै गोख्रों बुंनो सानदों जोंनि दोलोआ 21 निफ्राय 22,000 भट मोननानै जों बयनिख्रुइबो मोजां साबसिन भट मोननानै जों दिनै 40 नं रौता समस्तिनि कस्राम बाग्लारिया बिजेपिनि प्रार्थी बिजाथि कस्राम बाग्लारि देरहालांगोन होननानै जों गोख्रों दाथियै बुंनो हायो फैबाय थानाय समफोराव आरो बेबायदि बेले बेजे जेनेबा फैबाय प्रेस मिट होबावनांगौ आं होबावफिननांगौ बिसोरनि गुबुन दोलोनि बागै आं बुंफिननांगौ आं बेखौ बारंबार बुङा आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिजाथिखौबो बिदि ब्लेम खालामनानै मिसा बाथ्रायाव खोलैनानै जेनेबा जोंनि गेजेराव गावजों गावनो उगुल थुगुल जानायखौ गारनानै जोंबो फैबाय थानाय समाव गासै बर' रायजोफोराव हाबनानै जोंनि गोसोनि जिथुनिखि निति आदर्शखौ जों बुंगोन बेयाव मोनथिनांगोन गासैयाबो राइट दङ हाबनो हानाय बेयाव सोरखौबा दिनै गणतन्त्रआव सोरखौबा हाबनो हायि खालामनाय सोरखौबा बादा होनाय जाय बादा होनो थांगोन बिथांमोनासो बांसिन माइनास जागोन होनना सानो बेखिनियावनो आं बुंबाय फैबाय थानाय जोंहा समफोराव रावबो दोलोआ जेन बेफोरबायदि खालामा बेखौ आं गुरै खावलायहरबाय गासैनिसिमबो लोगोसे आं बर' रायजो राजानिसिमबो बेखौनो खावलायो जे जोङो नोंथांमोनजों अराय सम मोजांनि थाखाय सावरायनो थांगोन नोंथांमोनाबो जोंखौ लुबैदों आं मोनथिदों जोंनि बिजाथिया नोंसोरजों मोजां सावरायगोन जोंबो मोजां सावरायगोन जोंनि जिथुनिखि निति आदर्शखौ जों बुंगोन फैबाय थानाय समाव जिथुनिखि गावनि बेसेन गोसा भटखौ बहा होबाला जोङो इयुनाव जौगाथाय मोनगोन जोंनि गावबा गावनि किसु न'खरजों लोगोसे रायजोनि जौगाथाय जालांगोन बेखौ जों सावरायगोन बेखौनो मिजिंथिनानै जोङो गासै बर' रायजोखौबो लोगो मोनगोन होनना मिजिंथिनानै दिनैनि बे दुर्गा फुजानि गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनानै आङो दिनैनि प्रेस मिटखौ बेसेयावनो फोजोबबाय।